Hello, good morning. Welcome back to my BB Vlog channel. Nasiku बयखौबो BB Vlog channel आव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। आङो दा सिलिगुरिनि साइन्स सेन्टाराव दङ। बे साइन्स सेन्टार जोंना बेयाव मिटिं दङ बेनि थाखायनो बेयाव फैनाय जादों। ओमफ्राय जा एसे भिडिअ खालामनो हादों बेखौ भिडिअ खालामदों। नोंसोरबो नायलांदो बे ब्लगखौ। एसे बहुत मोजां जायगाया प्लेसआ बेरायनो मोजां, फट' क्लिक खालामनो मोजां, फट' लानो मोजां। ओमफ्राय चेनेलखौ नोंसोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव नुनाय बेल आइकनखौबो प्रेस खालाम। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोफोरजोंबो शेयार खालाम। जाय जाय साबस्क्राइब खालामदों बिसोरनि थाखाय थेंक इउ। आरो नायलांबाय था भिडिअ बिदिनो आं ब्लग होबाय थागोन बेरायनायनि। नोंसोर नायलांबाय था बहुत मोजां नायलांबाय थादो नोंसोर ब्लगखौ। ओरैबादि खिरिनानै दोनदों नुथायानो। आलदा खालारलै दिनैसो नुफेरदों बिदि। दै खाथियाव हाग्रा